Good morning. जोंहा दिनै मोनसे प्रग्राम दं मोननै होनजायो मोनसे जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जोनोम सानाव थांग्रोगोन बेनि उनाव प्रग्रामाव थांगोन नै ओंखारजोब्बाय गारियाव गाखोबाय थांनो ओंखारबाय नै जों बिदिबा थौबादो लोगोफोर आंजों लोगोसे थांगासिनो क'क्राझार अखा हाबाय नै सफैबाय लोगोफोर जोङो हारिमु अफिसाव नै दायो बाव दसे थाथ'नोसै आरो बेनि उनाव नेक्स्ट धालिगाव प्रग्राम दं जोंहा थांफिनगोन दा सिं हाबहैग्रोसै फेरफोरा बिरनो नागिरबाय नै बेखौनो होनो नामा साराया था पुरा बेलुन फुगासिनो बेलुन फुगासिनो साजायगासिनो बेजों खानाय माने दा नै बेफोरजोबनानै लांदां फारा खालामनाय फिरफिला थिखोनो नागिरबाय नै फिरफिला उरायनो नागिरबाय सफैलायबाय नै लोगोफोर एकदम टाउनशिपआव एकदम हाखु दाखु क'क्राझारनिफ्राय फैनानै आं भिडिअखौनो लाबोनो हायासै लामायावबो लाबोआसै दा नै जों सफैबाय टाउनशिपआव सिङाव प्रग्राम दं बेयाव धालिगाव टाउनशिपआव सफैबाय जोङो माने क'क्राझारनिफ्राय आं भिडिअखौनो लाबोनो हायासै लामायावबो लाबोआसै दा सफैनायावसो लाफैबाय आङो नै प्रग्राम दं बेयाव एकदम देलायबोखाबाय एसे देलायखांबाय नै एकदम हाखु दाखु भिडिअफोरखौनो लानो हास्लाबलायासै आं प्रग्रामा सुरु जाहांबाय बैथि जादों प्रग्रामा जों रेडि जाबाय जानानै मेंजोब्बाय जों नै मोननै मोसाखांबाय आरो मोनसे मोसाबावनांगौ ओंखाम उखैनो हामला बेस्रा प्रग्रामखौनो खोख्लैनो मोनासै आङो मानो होनबा मोसानायनि एकदम जानानै दायो नै जागासिनो जोबसिगोनानो मानसिफोरानो ओंखाम उखैजोब्बाय नै मोसानानै प्रग्रामा नै प्रग्राम जोबनानै एसे नायलायबाय आरो जों फट' लानायफ्रा नै दासो ओंखाम मोनजादों लोगोफोर दायो न'आव थांफिनसिगोन ओंखाम जाखांबाय दा मोसाखांबायबो मेंबाय न'आव थांफिनसिगोन जों दा जोबनानै एसे नायलाबाय जों नै बेरायगासिनो थाबाय मोसाखांनानै ओंखाम जाखांनानै मेंनानै जोंनि अफिसा सफैफिनबाय लोगोफोर दा आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदोंबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ